हेल' सोनाफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय ओमफ्राय मादैया नै सनारि दखाननिफ्रायसो बरायहरदों ओमफ्राय नैबे सना लानायखौना आङो जि फसायदों लोगोफोर ओमफ्राय दामाथ' जि गोबाङानो होनदों दा लानो हागोन ना हाया नांलाय खमलाय एसे नाजानोसै नायलांबाय थादो सनाफोर नोंसोरबो পছন্দ হয়েছে সবার सब पसन्द হয়েছে সাবস্ক্রাইবার কিমান বাড়িছে माने आंहा आवगायनो लाखानाय दंमोन बेबायदि थेवब्लाबो आं जगायना आं बेखौनो लाफिनबाय दंखायो आंनाव थेवब्लाबो आं बेखौनो लाबाय কয় গ্রাম আছে दखानाव थांनाय सिगांसो लाग्रोबाय आं सब फैहांबाय मानसिफ्रा আরেকটা ছিল না সিলভার লাগবো সিলভার একটা सनाफोर दखानाव सौफैलायबाय मादैया दखानाव खुलिनायनि सिगांनो ओमफ्राय हैहाय आदैखौ ओंखारहोनानै ओरै सनारि दखानाव हाबबोबाय आरो ओमफ्राय नै लोगोफोर एसपि ज्वेलार्स उल्थाबासो नुयोहाय एसपि ज्वेलार्सआव लाबोबाय आं फिसा गिदिर बुंखेजों समान लोगोफोर नै गैया 2 ग्रामनि एसेल' बारा नै 2 ग्रामनि एसेल' बारा लाबोबाय ओमफ्राय बिराद बुरजा थांबाय बेहायनो 2 ग्रामनि एसेल' बारा लाबोबाय आंनावनो दंखायोमोन बे सनाया ओमफ्राय गुसुं ओमफ्राय फिसासिन ना सनाया एसेल'मोन 1.5 ग्राम ना बेसेबांबाल'मोन बेखायनो आङो बेखौ गाननो आफस'स खालामनानै लाबोफिननाय जाबाय आरो बायबायना बारा गोबावानो गानजायाखै बे सनाया ओमफ्राय बेखायनो देनांहाय माजोंबा लागायदेरनोसै बेखौ ओमफ्राय बेखौ गोदान लाबाय बे आगोलना नैसिं गुसुंसोमोन ओमफ्राय सनायाबो फिसामोन बारा गोबाव गानजायाखै ओरैनो बायदों बेखायनो मादैया बेखौ गाननो आफस'स जानानै गोदान लाफिनबाय आरो बयबो गानखायो बेखौलाय थेवब्लाबो आंहाबो मोजां मोननानैनो बेखौनो लाबाय बै फिथाइजों माबा फिसा फिसा गुसुं गुसुं माबा दंमोन ना आं आवगायाव देखायदोंमोन बेखौ लानो नागिरदोंमोन ओमफ्राय मैला हाबबा गोसोम गोफा नुयोना बेखायनो बेखौ लायासै लास्ट पर्यन्त बेखौनो लाना फैबाय सनाफोर सोर सोर सना लादों धनतेरासआव अननानै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय सनाफोर आंहाबो बे फिसाखौनो लाबाय लोगोफोर नै मादैया अमा लाबोफादोंमोन नालाय बेखौनो एसे रुदबनानै लाबाय ओमफ्राय लाव थाइसे लाबोदों मादैया लावजों अमाजों जानो बिराद गोसो जादों बेखौनो दिनैहाय मोनाबाबो गोथाव जानोसै आरो लावजों अमाजों लाव थुमफ्रु आं बादि दल बायदि आंजों मोखाङा एखेना लावजों अमाजों जानोसै मादैया दिनैनि जानाया मोनायावसो जागोन मानो होननानै बुंबा दहाय मैथा ओंख्रि जानानै आङो जा थैनोसै दहाय सानाव उदैया बोख्ल'जोब्बाय आं बारा गोखै जानो हाया लोगोफोर गोथाव मोनो खिन्थु देहाया बारा सैज' हाया अमा लोगोफोर एसे हरबावनोसै जाग्रा एसेल' ना एसे संसै बारा बुरजा संला मोदोम गोजासो बेदरा लाव होसनसै लोगोफोर लावजों अमाजोंहाय मादैना दिनै गासुलिनि आखला लावजों अमाजों संसै ओमफ्राय खिन्थु सारायल' नालाय जाग्रायानो लाथाब लाथाबसो संबाय गोदैथार लावाबो मादै जासुलिया होखानोसैलाय हप्ला हप्लिनो हेल' सनाफोर गुड नाइट मादैनि जानाया दिनै मोनायावसो टाइमानो मिलायलाया ओमफ्राय ओंख्रिखौथ' नुखाबाय संनायखौनो अमा ग्रेभि एवबावबाय आयैहाय नाथुर गोरानाबो
अमा ग्रेभि एवबाय ओमफ्राय लावजों अमाजों डाबल साननैसो ना जानानै एकदम रसा नांनाय बायदि मोनलायथारदों मादैया ओंख्रियाबो दासो मोनदोंलै दहाय मैथा ना जानानै एकदम माने बिराद ओंखाम उखैदों थ' सनाफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो बिदिब्ला दिनैबो अननानै जोबजासिम भिडिअखौ नायना होदो मादैया जानोसै नै लुगैनाया हाथारला जि गुदुंलै लावखौ जानो होनबाय थादों ओमफ्राय जानोनो टाइमा मिलाया दिनै जाबाय ओमफ्राय लावाबो जा गोदैखा सामब्राम गुफुर सनाफोर दोनथ'रा सोर मा लाखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय मादैया सना फिसा लाबाय आरो गिदिर नङा बोथोरा ओरैबायदि मोजां दा बिलिफाङाव बार खोलो खोलो बारनाय लावा जि गोदैमा माथोहाय साननै सानथाम अमा मोनजायाखै दिनै सुदैया सोलायजाबाय बाराखौबा बानलुआ गोसाथार दै लोंबाय आं
साननै मोनजायैनि एकदम रागा जोंथारदों मादैया अमाखौ तो सनाफोर मादैया हारसिं जानोसै नोंसोरजों जाबाय थाला जोबजासिम भिडिअआ गोलाव जाया तो बाय बाय गुड नाइट